मालाबा गुबुननि हारिजों हाबा दाजा आं जेरै फस्थायनाय बायदि फस्थायगोन मिथिबाय। हेलौ एभरिवान वेलकाम टू बेक माय इउटुब चेनेल। नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे बर' इउटुब चेनेल फिन खनसे आरोबाव बरायहरनाय जाबाय ना लोगोफोर। नोंथांमोननि सिगाङावहाय दिनै गोदान आपडेट लाना फैदों ना लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौहाय फुल नायलांजोबो आरोना लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौहाय नायलांनो गोसोबा नायलांनो हागोन ना लोगोफोर। लास्टआवसो थामाखा भिडिअखौ होनाय जागोन ना लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोना लास्टसिम नायाबा जेबो बुजिनाय नङा आरोना लोगोफोर। जोंहा मुंदांखा बिदाखौनो लिंनांसिगोन, आदा माबा मा होनना बुङो जेसि नार्जारिया एसे दुखु मोननायनि एसे फोरमायदों आरोना लोगोफोर। नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनायखौ नोंथांमोना नायबानो जाबाय ना लोगोफोर, आरो नायनायजों लोगोसे फरायबानो जाबाय ना लोगोफोर। नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनायखौहाय फरायदो आरोना लोगोफोर, अब्ला नोंथांमोना बुजिगोन आरोना लोगोफोर। आदा जेसि नार्जारिया मा बुंदों नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनायजोंहाय फरायदो आरो नोंथांमोना बुजिदो आरोना लोगोफोर। आरो कमेन्ट बक्सआवहाय कमेन्ट हरबानो जाबाय ना लोगोफोर, जाहाथे नोंथांमोना साफ्रोमबो बुजिनो हानाय बायदि आरोना लोगोफोर। कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव आरोना लोगोफोर।